हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावनाय जादों मोनसे गोदान कन्टेन्ट्सनि गेजेरजों आरो दिनैनि बे भिडिअनि मेन कन्टेन्ट्सआनो जाहैबाय निउ आपडेट फर BTC कैंडिडेट आसाम स्पेशल टेट 2026। स' लोगोफोर BTCनि जायफोर केन्डिडेटफोरा 2026 मायथाइनि आसामनि स्पेशल टेट एग्जामखौ होनो होननानै जायफोर केन्डिडेटफोरा सानदोंमोन दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर आपडेट फैदों आरो बे आपडेटआ मा नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि जोबजासे नायलां अब्लानो मिथिनो हागोन। स' लोगोफोर नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोन्दों बे जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद एबा सेन्ट्रेल एबसुनिफ्राय ओंखारनाय गांसे लाइजाम आरो बे लाइजामखौ हरनाय जादों 7 जानुवारियावनो हरनाय जादों आरो सोरनो हरदों बे जाहैबाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेस पेगु बिथांनो बे लाइजामखौ हरनाय जादों। दा लोगोफोर नोंथांमोननि गेदेर आपडेटआ बे लाइजामनि सिङावनो हाबनानै दङ। दा बे लाइजामनि सोमोन्दै आङो दसे उनाव सावरायगोन। गिबियाव जोङो आसामनि स्पेशल टेटनि एडभार्टाइजमेन्ट कपिखौ एसे नायग्रोगोन। बेवहाय मोननैसो गाहाय गाहाय पइन्ट्सफोर दङ। दा लोगोफोर बे एडभार्टाइजमेन्टआ ओंखारदों 6 जानुवारियावनो ओंखारदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लाइजामखौ हरदों 7 जानुवारियाव। थारमाने एडभार्टाइजमेन्ट ओंखारनायनि अखानायैनो बे लाइजामखौ हरनाय जादों। दा लोगोफोर नोंथांमोना अलरेडि मिथिखागौ स्पेशल टेटखौ जोंहा मोनब्रै मिडियामावहाय खुंनाय जागोन। बे जाहैबाय बड', गार', मणिपुरि आरो मार मिडियाम बे मोनब्रै मिडियामावहाय खुंनाय जागोन। दा लोगोफोर मेन सावरायनांगौ आयदाया जाहैबाय बड' मिडियामखौ लानानै। दा लोगोफोर दसे उनाव सावरायगोन मा सावरायनांगौ आयदा दङ। गिबियाव नोंथांमोना नैबे एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ एसे नायनानै लाग्रो। एडभार्टाइजमेन्टआव मा एलिजिबिलिटि क्राइटेरिया दङ। बे एलिजिबिलिटि क्राइटेरियानि ए नाम्बार पइन्ट्सखौ नाय। बेवहाय बुंदों केन्डिडेट मास्ट बी ए पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ द स्टेट अफ आसाम आरो बी नाम्बार पइन्ट्सआव दङ केन्डिडेट मास्ट हेभ मिनिमाम एकाडेमिक एन्ड प्रफेसनेल क्वालिफिकेसन एज पार NCT नर्म्स एज फल'। दा लोगोफोर बे मोननै पइन्ट्सआव बुंदों जायफोर केन्डिडेटफोरा आसामनि बाखिन्दा एबा आसामाव थायो बिथांमोनासो बे स्पेशल टेट एग्जामखौ होनो हागोन होननानै बुंनाय जादों। लोगोसे नोंथांमोनाव NCT नर्म्स हिसाबै प्रफेसनेल क्वालिफिकेसन एबा एकाडेमिक क्वालिफिकेसन थाब्लानो नोंथांमोना बे स्पेशल टेट एग्जामखौ होनो हायो। प्रफेसनेल क्वालिफिकेसन बुङोब्ला DLED एबा BEd खौनो बुंनाय जायो आरो एकाडेमिक क्वालिफिकेसना जाहैबाय नोंथाङा हायार सेकेन्डारि एबा ग्रेजुवेसन पास जाब्लानो नोंथांमोना बे स्पेशल टेट 2026 आसामनि बे टेटखौ नोंथांमोना होनो हागोन। दा लोगोफोर दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लाइजाम हरनायनि गुबै कारनानो जाहैबाय नैबे ए नाम्बार पइन्ट्सखौ लानानै। दा बे ए नाम्बार पइन्ट्सआव बुंदों अल आसामाव जेसेबां जन केन्डिडेटफोर दङ नोंथांमोनानो बे एग्जामखौ होनो हागोन 2026 नि स्पेशल टेट एग्जामखौ। खालि नोंथांमोना मोनब्रै लेंगुवेजआवल' होनो हागोन एबा मोनब्रै मिडियामावल'। बेनो जाहैबाय बड', गार', मणिपुरि आरो मार बे मोनब्रै मिडियामावल'। दा लोगोफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि लाइजामाव मा लिरनाय दङ जों बेखौ एसे नायनानै लादिनि। दा लोगोफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि जे लाइजाम बे साबजेक्टआव मा लिरनाय दङ नोंथांमोना एसे नायनानै लाबानो जाबाय। बे जाहैबाय करिजेन्डाम रिगार्डिं द कन्डाक्ट अफ स्पेशल आसाम टेट फर बड' मिडियाम पाब्लिश अन 6 जानुवारि 2026। दा लोगोफोर 6 जानुवारि 2026 आव जि आसाम स्पेशल टेट 2026 नि एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों बे एडभार्टाइजमेन्टखौ सोदांफिननांगौ एबा करिजेन्डाम खालामफिननांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे लाइजामखौ सोलोंथाइ मन्थ्रि आसामनि डक्टर रनेस पेगु बिथांनो हरनाय जादों। दा लोगोफोर मानि थाखाय करिजेन्डाम माखौ सोदांफिननांगौ बेखौ जोङो मिथिनोब्ला नोंथांमोना नैबे पेराग्राफखौ गाहायनि नैबे पेरानिफ्राय नैबे पेरासिम नोंथांमोना गुवारै फरायजोब एबा मोजाङै फराय अब्लानो नोंथांमोना मिथिनो हागोन। आङो अलरेडि फरायखाबाय नोंथांमोना आङो दा माखासे मेन पइन्ट्सफोरखौल' नोंथांमोननो खोन्थानानै होगोन। दा लोगोफोर बे लाइजामनि 1 नाम्बार पइन्ट्सआवनो दङ आसाम स्पेशल टेट 2026 नि एग्जामखौ BTCनि बाहेरायावसो खुंनांगौ एबा BTCनि केन्डिडेटफोरनि थाखाय बे स्पेशल टेट एग्जामखौ खुंनो नाङा होननानै बे लाइजामाव रोखायै लिरनाय दङ। आरो 2 नाम्बार पइन्ट्सआव जाहैबाय BTCनि सिङाव थानाय जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जि एग्जामिनेसन सेन्टार होदों बे एग्जामिनेसन सेन्टारखौ बोखारफिननांगौ होननानैबो बे लाइजामाव होनाय जादों। आरो मोनसे पइन्टआ जाहैबाय 3 नाम्बार पइन्ट्सआव माखासे एग्जामिनेसन सेन्टारखौ बारायफिननांगौ होननानै बुंनाय जादों। BTCनि सिङाव नङा BTCनि बाहेरायावसो एग्जामिनेसन सेन्टारखौ बारायनांगौ होननानै बे लाइजामनि गेजेरजों फोरमायनाय जादों। दा लोगोफोर बे 1 नाम्बार पइन्ट्सआव जि खोथाखौ बुंदों BTCनि बाहेरायावसो स्पेशल टेटखौ फाथिनांगौ होननायनि गुबै खारना मा जाहोननि थाखाय BTCनि केन्डिडेटफोरा स्पेशल टेट एग्जामखौ होनो मोना मा जाहोन दं मा खारन दङ बेफोरखौबो नैबे लाइजामनि गेजेरजों रोखायै फोरमायनानै होनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे लाइजामनि गेजेरजों। दा लोगोफोर बेखौ मानि थाखाय बुंनाय जादों बेनिबो माखासे रिजन दङ। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बे रिजनखौबो बेवहाय सोनानै होफानाय जादों। बेनो जाहैबाय 2023 मायथाइयाव
अलरेडि 6 शिड्युल टेट जोंना BTC आव जानानै थांखांबाय आरो बे स्पेशल टेटआव BTC आव गोबां रोजा रोजा केन्डिडेटफोर अलरेडि टेट पास जानानै थानाय दंखायो आरो बर' मिडियामनिबो गोबां केन्डिडेटफोर टेट पास जानानै थानाय दङ दिनैसिमहालागै बिथांमोना जब मोननो हायाखै दा आरो बे समावनो जुदि BTC खौ लाफानानै जुदि आरोबाव गोदानै बर' मिडियामनि थाखाय एक्सट्रा स्पेशल टेट खालामबावोब्ला अब्ला BTC आव गोबां रोजा रोजा टेट क्वालिफाइड केन्डिडेट ओंखारबावगोन आरो बुरजा बुरजा मार्क लानानै पास जाबावगोन दा बिनि थाखायनो BTC नि केन्डिडेटफोरखौ बे आसामनि 2026 मायथाइनि स्पेशल टेट एग्जामखौ होहोनो नांथ'आ अलरेडि BTC आव गोबां टेट क्वालिफाइड केन्डिडेट दंखायो होननानै बे लाइजामनि गेजेरजों गुवारै एक्सप्लेनेसन एबा फोरमायनानैबो होबावनाय जादों दा लोगोफोर BTC नि बायजोआव जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव गोग्लैयो दा बे BKWC नि आन्दाराव गोग्लैनाय जेसेबां गामिफोर दङ जेसेबां डिस्ट्रिक्ट दङ बर' मिडियामनि केन्डिडेटफोरा जोबोद खम दङ आरो टेट क्वालिफाइ जानानै थानाय केन्डिडेटफोरा खम दङ आरो बुरजा बुरजा मार्क लानानै पास जानानै थानाय केन्डिडेटफ्राबो जोबोद खम दङ साफा सानै दङ नाथाय बुरजा गैया खिन्थु BTC आवहाय रोजा रोजा टेट क्वालिफाइ केन्डिडेटफोर दङ जायनि थाखाय BTC नि केन्डिडेटफोरा BTC नि बायजोआव थानाय जेसेबां बर' मिडियामनि स्कुलफोर दङ बैफोर स्कुलाव थांनानै प्रिफारेन्स हिसाबै BTC नि केन्डिडेटफ्रासो दखल खालामहैयो जायनि थाखाय BTC नि बायजोआव थानाय केन्डिडेटफोरा बन्सित जानानै थानांगासिनो दङ आरो बेबायदिनो बोसोरसे बोसोरनै मावनानै बा बोसोरथामसो मावनानै BTC नि जायफोर केन्डिडेटफ्रा BTC नि बायजोआव साख्रि मावहैनानै दंमोन LP ME स्कुलावहाय बा हाई स्कुल हायार सेकेन्डारि स्कुलावहाय बैफोर केन्डिडेटफोरा उनावहाय ट्रान्सफार लानानै खारबोफिनो BTC आवहाय दा जायनि थाखाय बै पस्टआ आरोबाव लांदां जानानै थाफैफिनो दा बेनि थाखायनो BTC नि बायजोआव फोरोंगिरिनि आंखाला जोबोद जानानै दङ BTC आवबो गोबां फोरोंगिरिनि आंखाल दङ बेनिबो माखासे जाहोन दङ बे जाहोनखौ आं नोंथांमोननो दायो गुवारै फोरमायगोन दा लोगोफोर जुदि नैबे करिजेन्डामनि लाइजामा जुदि एक्सेप्ट जामारोब्ला आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया जुदि बे लाइजामखौ एक्सेप्ट खालामनानै एडभार्टाइजमेन्टखौ जुदि करिजेन्डाम खालामोब्ला अब्ला BTC नि केन्डिडेटफोरा बे आसामनि स्पेशल टेट 2026 नि एग्जामखौ होनो मोननाय नङा दा लोगोफोर BTC आवहाय गोबां अलरेडि टेट पास जानानै थानाय दंखायो बिथांमोननि थाखायथ' जेबो प्रब्लेम जानाय नङा बिथांमोननि थाखाय मोजांसो जागोन दा मेन खोथाया जाहैबाय जायफोर केन्डिडेटफोरा 2023 आवथ' अलरेडि 6 शिड्युल स्पेशल टेट जाखांबाय दा 2024 2025 बेफोर मायथाइयाव जायफोर DLED नि गोदान गोदान केन्डिडेटफोर पास आउट जानानै फैदों आरो BEd गोदान गोदान पास जानानै फैदों दा बैफोर केन्डिडेटफोरनि थाखाय बेयो एसे दुखुनांथाव जागोन 2023-22 आवबो गोबां DLED BEd पास जानाय दङ नाथाय बिथांमोना माबा मोनसे खारननि थाखाय बिथांमोना टेटखौ उथ्रिसारनो हायाखै दा बैफोर केन्डिडेटफोरा एबार मोजाङै फरायनानै एबारनि 2026 मायथाइनि बर' मिडियामनि स्पेशल टेटखौ मोजाङै एग्जामखौ होगोन आरो पास खालामनो सेस्था खालामगोन होननानै सानदोंमोन दा बिथांमोननि थाखाय एसे दुखुनांथाव जागोन लोगोफोर बियो दा नोंथांमोना एसे साननानै नायब्लानो जाबाय आरो लोगोफोर बेवहाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि सिङाव जेसेबां बर'नि डिस्ट्रिक्ट एबा बर'नि केन्डिडेटफोर दङ बिथांमोननि थाखायबो एसे साननांगौ जानानै फैयो बिथांमोननि थाखाय जोबोद दुखुनांथावसिन मानो होनोब्ला बिथांमोना 6 शिड्युल स्पेशल टेट एग्जामखौ होनो मोनाखै जायनि थाखाय बिथांमोननि केन्डिडेटफ्रा जोबोद खम बिथांमोना आरो BTC आवबो साख्रि मावनो थाखाय बिथांमोना मोन्थायखौ मोना दा BTC नि केन्डिडेटफ्रा डाबल बिथांमोना चान्सखौ मोनो BTC नि बायजोआव मोनो आरो BTC आवबो मोनो खिन्थु BTC नि बायजोआव थानाय केन्डिडेटफ्रा BTC नि बायजोआवल' मोनो बिथांमोना BTC आव मोना बेनि थाखायनो BTC नि बायजोआव थानाय केन्डिडेटफोरनि थाखाय बेसे दुखुनांथाव जानानै फैयो दा लोगोफोर बे स्पेशल टेट खुंनायनि मेन रिजन पइन्टआनो जोंना नैबेसोमोन CTET आव जोंना बड' साबजेक्टआ गैया CTET आव बड' लेंगुवेज साबजेक्टखौ सोसननो थाखाय गोबां समनिफ्रायनो दाबिबोबाय थादोंमोन नाथाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट एबा CBSE बर्डआ बड' लेंगुवेज साबजेक्टखौ सोआखै दा असमिया मिडियाम बेंगलि मिडियाम हिन्दी मिडियाम गुबुन गुबुन मिडियामनि थाखाय CTET आव बोसोरे खेबनै एग्जाम जानानै फैयो आरो बिनिफ्रायनो दायो केन्डिडेटफोरखौ रिक्रुटमेन्टनि थाखाय लायो खिन्थु बड' मिडियामनि केन्डिडेटफोरनि थाखाय गैया आरो जायनि थाखाय BTC नि बायजोआव थानाय केन्डिडेटफोरा बन्सित जागासिनो दङ स' लोगोफोर दायो नोंथांमोना बुजिनो मोनबाय बे लाइजामनि गेजेरजों मा फोरमायनाय जादों आरो स्पेशल टेटखौ खुंनो गोनाङानो जानाय नङामोन बै समावनो जुदि 6 शिड्युल स्पेशल टेटखौ खुङाबालानो अल आसामावनो बड' मिडियामनि स्पेशल टेटखौ खुंहैयोमोनब्ला अब्ला बे एक्सट्रायै दायो बड' मिडियामनि थाखाय एक्सट्रा स्पेशल टेटखौ खुंनो गोनांनि खुनु खोथायानो फैयामोन
आरो सिटेटआव बड' लेंगुवेजखौ सोनो हायोब्लाथ' आरो साबसिनबाव बोसोरे जोंनाव मोननै बेट्स गोदान टेट पास जानानै एबा सिटेट पास जानानै फैगौमोन दा बियो दुखुनांथाव बाथ्रा सिटेटआव लेंगुवेज साबजेक्टखौ बड' लेंगुवेज साबजेक्टखौ सोनो हायैया लोगोफोर मोनसे सावरायनो गोनां गुबै आयदाया नैबेबो जे BTCनि केन्डिडेटफोरा BTCनि बायजोआव थांनानै मानो जब लाहैबाय थानो गोनां जाखो BTCनि बायजोआव थानाय बर' मिडियामनि LP UP हाइ स्कुलनि पस्टखौ मानो सेनानै लाहैबाय थानो गोनां जाखो बेखौबो सावरायनो गोनां जोबोद गेदेर माखासे जाहोनफोर दङ लोगोफोर आरो बेनो जाहैबाय BTCआवबो गोबां LP आरो UP हाइ स्कुल हायार सेकेन्डारि गोबां लांदां पस्ट दङ खिन्थु बेफोर लांदां पस्टआव थाब रिक्रुटमेन्ट होआ जायनि थाखाय BTCआवहाय हाजार रोजा टेट क्वालिफाइ केन्डिडेट थाब्लाबो बिथांमोना दिनैसिमहालागै साख्रिखौ मोननो हायाखै एबा जबखौ मोननो हायाखै जायनि थाखाय बिथांमोना BTCआवनो गावनि जायगायावनो जबखौ मोनैनि थाखायनो बिथांमोना BTCनि बाहेरायाव थांनानै साख्रिखौ नागिरनो गोनां जायो एबा बाहेरानि पस्टखौ दखल खालामहैनो गोनां जायो दा जायनि थाखाय BTCनि बाहेरायाव थानाय जायफोर जोंनि बर' मिडियामनि केन्डिडेटफोर दङ बिथांमोना दुखु मोननांगौ जानानै फैयो दा गावनि जायगायावनो जुदि जबखौ मोनाब्ला बिथांमोना गुबुन जायगायाव खारनो गोनां जाखागोन दायो BTCआवनो एथ' रोजा पस्ट लांदा जानानै थानाय खालि दङ बेफोर पस्टआवनो जुदि थाब रिक्रुटमेन्ट होयोमोनब्ला आसामाव होनायनि सिगां जोंनि BTCआव जुदि होयोमोनब्ला अब्ला BTCनि बायजोआव जेसेबां जोंना टेट क्वालिफाइ केन्डिडेटफोर दङ बिथांमोनाबो गावनि जायगायावनो साख्रिखौ मोनगौमोन BTCनि केन्डिडेटफोरा BTCआवनो साख्रिखौ मोनोब्ला अब्ला BTCनि केन्डिडेटफोरा बाहेरायाव थांनाय नंखाया आरो बाहेरानि केन्डिडेटफोरा गावसोरनि जायगायावनो जब मोनखागौमोन दा बेखौ जोंनि दैदेनगिरिफोरा एसे साननांगौमोन टेट खुंनायानो देरसिन बाथ्रा नङा टेट खुंनानै रिक्रुटमेन्ट होनायासो देरसिन बाथ्रा दा जोंनि दैदेनगिरिफोरा बेफोरखौ साननांगौमोन दा मा खालामनो दा जोंनि गेजेराव एसे दुखुनांथाव थासारिया फैबाय स' लोगोफोर जोङो मेन पइन्ट्सफोरनि सोमोन्दै सावरायखांबाय दायो एग्जामिनेसन सेन्टार एक्सटेनसन आरो एग्जामिनेसन सेन्टार दाननायनि सोमोन्दै जोङो एसे सावरायदिनि दा लोगोफोर बेवहाय एग्जामिनेसन सेन्टार एक्सटेनसन खालामनायनि 1 नाम्बार पइन्ट्सआव दङ गगामुख दा गगामुखखौ लखिमपुर आरो धेमाजि डिस्ट्रिक्टनि थाखाय गगामुखआव मोनसे एग्जामिनेसन सेन्टार नांगौ होननानै डिमान्ड खालामनाय जादों आरो 2 नाम्बार पइन्ट्सआव जादों तेजपुरावबो बिनाय जादों बे जाहैबाय सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि थाखाय बे तेजपुरनि एग्जाम सेन्टारखौ बिनाय जादों आरो 3 नाम्बार पइन्टआव दङ दुधनैया स्पेसियेलि गवालपारा डिस्ट्रिक्टनि थाखाय बेखौ बिनाय जादों बेनि उनाव 4 नाम्बार पइन्टआव दङ रङियानि एग्जामिनेसन सेन्टारखौ कामरुप नलबारि आरो बरपेटा डिस्ट्रिक्टनि थाखाय बिनाय जादों 5 नाम्बार पइन्टआव दङ गुवाहाटीयावबो बिनाय जादों कामरुप मेट्र' साउथ कामरुप आरो मरिगाव डिस्ट्रिक्टनि थाखाय बेबायदिनो डिफु कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि बर' मिडियामनि केन्डिडेटफोरनि थाखाय डिफुआव मोनसे एग्जामिनेसन सेन्टारखौ दाबि बावनाय जादों दा लोगोफोरनि बे 7 नाम्बार पइन्ट्सआ BTCनि केन्डिडेटफोरनि थाखाय बियो एसे दुखुनांथाव मानो होनोब्ला बे 7 नाम्बार पइन्ट्सआव BTCआव थानाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थानाय जिनाखि एग्जामिनेसन सेन्टार दङ बे एग्जामिनेसन सेन्टारखौ दाननानै होनांगौ एबा बेखौ बोखारनांगौ होननानै बे लाइजामनि गेजेरजों डिमान्ड खालामहरनाय जादों दा लोगोफोर नोंथांमोना एसे गोसोआव सानलायदो नोंथांमोननि थाखाय BTCनि बाहेरायावसो बे एग्जामखौ खुङोब्ला नोंथांमोननि थाखाय बेसेबां मोजां जागोन स्पेसियेलि BTCनि केन्डिडेटफोरनि थाखाय मोजां जागोन ना गाज्रि जागोन नोंथांमोना एसे साननानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोसे BTCनि बायजोआव थानाय बर' मिडियामनि केन्डिडेटफोरनि थाखाय नैबे स्पेसियेल टेटखौ BTCनि बायजोआव खुङोब्ला नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन ना गाज्रि जागोन नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनजों कमेन्ट खालामनानै फोरमायहरब्लानो जाबाय आरो जायफोर केन्डिडेट BTCनि केन्डिडेट नोंथांमोना एप्लाइ खालामा होननानै सानगासिनो दङ दा लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनानै दोनबानो जाबाय दाबो बियो अफिसियेलि जेबो गोदान नटिफिकेसन फैयाखै लाइजामखौसो हरदों दा स्टेट गभर्नमेन्टआ एबा आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया दाबो बेखौ एक्सेप्ट खालामनानै एडभार्टाइजमेन्टखौ करिजेन्डाम खालामबाय एबा सोदांफिनबाय BTCनि बाहेरायावसो बड' मिडियामनि स्पेसियेल टेटखौ खुंनाय जासिगोन BTCनि केन्डिडेटफ्रा होनो मोननाय नङा होननानै जेबो गोदान मोनसे आपडेट फैथ'वाखै ओंखायनो नोंथांमोना दायो एप्लाइ खालामनानै दोनबानो जाबाय होनो मोनगोन मोना बे उननि खोथा होनो मोनाब्ला नोंथांमोननि पेमेन्ट खालामनाय फैसाखौ अभियासलि बिथांमोना रिफान्ड खालामफिनखानांखागोन दा ओंखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै दोनबानो जाबाय जेब्लासिम अफिसियेलि नटिफिकेसन आपडेट फैया अब्लासिम नोंथांमोना बे एग्जामखौ होनो मोनो होननानै साननानै लाबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे मिथिहरनाय स्पेसियेल टेटनि थाखाय बड' मिडियाम एबा बड' साबजेक्टनि थाखाय आलादा नोंथांमोननो क्लास नांगौब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनजों कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय नोंथांमोननो नांगौब्ला आङो बड' मिडियामनि एबा बड' साबजेक्टनि थाखाय क्लास लाबोनो नाजागोन लोगोसे MCQबो लाबोनो नाजागोन
नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय। स' लोगोफोर बेखिनियानोसै भिडिअ'आ। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय। स' लोगोफोर भिडिअ' बेखिनियानोसै। गोजोन्थों। थेंक इउ।